Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसाम पुलिस साख्रिनि आनजादखौ सोर खुंगोन आरो बोरै लागोन फाइनाल सिलेक्शन लिस्टआव फैनो थाखाय नोंथांमोना माबायदि फरायनांगोन आरो माबायदि सिलेबास दङ माबायदि टाइपनि कुइसन दानगोन खैथा फैगोन जों बेखौ नायगोन स' बिनिफ्राय ड्राइभारा रानिं दंना गैया एग्जाम दंना गैया बेनि सायावबो आपडेट लाना फैदों दा बे भिडिअ नायोब्ला नोंथांमोना गासैखौबो बुजिजोबगोन जाहाथे भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामनाङा जुदि स्किप खालामबा नोङो आन्दायनो हागौ स' बेखायनो रिक्वेस्ट खालामदों भिडिअखौ खनसे नायजोब अब्लानो गासैबो डिटेल्स फरायनायखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिजोबसिगोन स' बिनिफ्राय चेनेलाव गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालाम नोंथांमोनाथ' मिथिखायोना बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोनो होननानै दा लोगोफोर जों फैबाय वेबसाइटआव फैखाबाय स' बेयाव जों नायसे माखासे जोङो नटिफिकेसननि गेजेरजों जों गासैबो डिटेल्सखौ लाना फैदों जाहाथे बयबो बुजिजोबो आरो जेबो प्रब्लेम जाया दा गिबियावनो ग्रेड 4आव जेबो एग्जाम गैया रानिं गैया बेखौ रोखा खालामखाबाय एग्जाम गैया रानिं गैया खालि स्किल टेस्ट एबा नोंथांनि रोंगौथिखौल' नोंथांखौ लानाय जागोन जेरै खानाय सिननो रोंगोन ना रोङा आरो सिनोब्ला माबायदि सिनो लास्ट डेट 6 फेब्रुवारि स' बिनिफ्राय बाराया आरो लोगोसे स्किल फिया जोबोद मोजां आसाम पुलिसजों सेम जायो अके थ' जेबो टेनसन लानांगौ गोनांथि गैया दा कामान्डुनि अनगायै गासैबो पस्टआ बैसो 18 निफ्राय 45 इयार्ससिम नाथाय कामान्डुआव 18 निफ्राय 25 नर्मेला एसटिआ नोंथांमोना 30 इयार्ससिम सेसखौ हाइटखौ नोंथांमोना नायना लादो जोबोर मोजां आसाम पुलिसजों सेम दङ कनस्टेबलाव आरो लोगोसे नोंथांमोननि कामान्डुआव नाथाय फरेस्ट गार्डआव खम बेनिफ्राय ग्रेड 1आव खम स' बिनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिटेल्सखौ नोंथांमोना बे पिडिएफ फाइलखौ नायनानै ला अब्ला साबसिन जायो दा जोङो सिलेक्शन प्रसेसआव डाइरेक्ट थांसै जों माखासे डिटेल्सखौ जेब्ला रानिं खालामनो थांगोन अब्ला नोंथांमोना गोनां डकुमेन्ट्सखौ लांजोबथारनांगोन जाहाथे रिजेक्ट जायै बायदि आरो बुंदों सासे मानसियानो मोननै मोनथाम एप्लाइ खालामनानै मोननै मोनथाम माने डाबल खालामनानै मोननै मोनथाम इन्टारभिउ होनो थाङोब्ला हमजाबा रिजेक्ट जानाय जागोन होनना बुंदों स' बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसखौ नोंथांमोना फार्स्टआव फिजिकेल टेस्ट लागोनखौ मिथिखाबाय आन्दायनांला फार्स्टआव फिजिकेल टेस्ट लागोन हाइटखौ सेसखौ सुगोन बेनिफ्राय नोंथांमोनखौ रानिं खालामहोगोन गासैबो पस्टआव रानिं दंना गैया बेखौबो डिटेल्सखौ लाना फैबावबाय दा फार्स्टआवनो रानिं दङ 40 मार्क्सनि रानिं दङ हमना ला फिजिकेलाव रानिं आरो लं जाम्प दा नोंथांमोना 30 to 100 मिटार्स खारजोबथारनांगोन बेनो जाबाय ड्राइभार बेनिफ्राय कनस्टेबल ग्रेड 1 आरो कामान्डु नोंथांमोना बे रानिंखौ खारथारनांगोन बेनिफ्राय लं जाम्प बारथारनांगोन जेसेबांनो खम समनि गेजेराव हाबो 10 मोनगोन जेसेबांनो बारा लं जाम्प बारो 20 मोनगोन हौवाफ्रा हिन्जावफ्रा जाहाथे नोंथांमोना मोजां प्रेक्टिस खालामो बेसेबां फिट बारनांगोन बेसेबां बारनाङा बेखौ मोजाङै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय पिडिएफ फाइलखौहाय डाउनलड खालामनानै आरो डिसक्रिप्शनाव चेक खालाम डाइरेक्ट नोंथांमोना नुगोन स' बिनिफ्राय ड्राइभिं टेस्टआव नोंथांमोना 10 मार्क्स मोनदों आरो बेनि गेजेराव 10 आवहाय 5 मोनथारनांगोन अब्लासो नोंथांमोना क्वालिफाइड जागोन दा 10 मार्क्सआव मा लागोन बेयाव नायदोनै स्टार्टिं नोंथांमोना मोनदों बेनिफ्राय गियार चेन्ज खालामनाय बेबायदि चेन्ज खालामनाय ट्राफिक इउज खालामनाय बेखौ लानानै 10 मार्क्स दङ गासैखौबो नलेजखौ नोंथांमोना थानांगौ आरो बे 10 नि गेजेराव नाम्बार 5 मोनथारनांगोन अब्लासो नोंथांमोना सिलेक्शन खालामनाय प्रसेसआव नेक्स्टआव थांनो हागोन स' बेखौ दोनथ'बाय दानिया जों थांसै नेक्स्टआव स' नेक्स्टआव ओरैबायदि बुंदों नोंथांमोना फार्स्टआव फिजिकेल टेस्टआव पास जाथारनांगोन अब्लासो रिटेन एग्जाम होनो मोनगोन बा ड्राइभिं टेस्टखौ नोंथांमोना होनो मोनगोन नोंथांमोना गिबियावनो रानिं पास खालामनांगोन नङाब्ला स' नोंथांमोना मोननाय नङा जुदि नोंथांमोना बे रानिं PSTआव जायखिजाया बेयाव फेल जायोबा नोंथांमोना जेबो एग्जामनि थाखाय बा ड्राइभिं टेस्टनि थाखाय जेबो नोंथांमोना क्लेम खालामनो मोना मानोना ड्राइभार पस्टआवबो रानिं दङ नोंथांमोना मिथिबाय ड्राइभार पस्टआवबो रानिं दङ गासैयावबो रानिं दङ ग्रेड 4नि अनगायै गासैबो पस्टआव रानिं दङ बेखौ रोखा खालामबाय दानिया जेब्ला रानिं पास जाबाय 1:5 नोंथांमोनखौ लेंहरगोन बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामनि थाखाय अके रिटेन एग्जाम थाखाय नोंथांमोनखौहाय मोनसे पस्टआव 7 केन्डिडेट्स लेंहरनाय जागोन हमना ला 1000 पस्ट बा नोंथांमोनखौहाय 5000 स्टुडेन्ट्स लेंहरगोन स' नोंथांमोना जाहाथे बेखौहाय रोखायै बुजियो स' बिनिफ्राय एग्जामा बर'नि जागोन दे बेखौ टेनसन लानाङा बर'नि एग्जाम जागोन आरो बेयाव एग्जामा ओरैबायदि चेन्ज फरेस्टआ ग्रेड 1आव 100 मार्क्सनि एग्जाम जागोन स' बिनिफ्राय OMR डाउन जागोन आरो बेयाव 100 कुइसन फैगोन नोंथांमोना मोनसे हाबानो 1 नाम्बार मोननो हागोन आरो बेयाव स' नोंथांमोना कुइसनखौ जाहाथे मोजाङै नायना लायो दा OMR डाउन जागोन आरो बेयाव 100 कुइसन नेगेटिभ मार्किं दङ स' मोनसे हाबा 1 मोनगोन अके 1/2 नेगेटिभ मार्किं दङ हमना ला मोननै रं जायोबा नोंनिफ्राय 1 नाम्बार दाननाय जागोन स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो स' बेनिफ्राय मोननै रं जाबा नोंथांमोनाहाय 1 नाम्बार दानजागोन आरो मोनसे रं जायोबा हाफ माइनास जागोन स' सिलेबास लजिकेल रिजनिं एप्टिट्युड दङ इंलिश दङ कम्प्रिहेनसन बेनिफ्राय हिस्टरि एन्ड कालचार अफ आसाम दङ आरो इन्डिया दङ बेखौ जाहाथे मोजां नायो जेरै फेस्टिभेलफोरखौ नोंथांमोना नायनांगोन आसामाव सोर फेस्टिभेल इन्डियाआव मा खालामो स' बेनिफ्राय मेथ्सखौ नायनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना जिके नायनांगोन आरो बियो HS पास लेभेलनि एबा HS लेभेलनि कुइसनखौ दानगोननो बे जाबाय ग्रेड 1आवहाय एसे गोरा जागोन बे मानोना बे अफिसार लेभेलनि
नेक्स्टआव फरेस्ट गार्ड कामान्डु बेनिफ्राय ड्राइभार पोस्ट आरो लोगोसे ड्राइभार मोनसे दङ 100 कुइसन फैगोन बेयाव 100 कुइसन फैगोन दा गिबियाव खिथाखाबाय बेयाव नेगेटिभ मार्किं गैया 100 कुइसन फैगोन वेमार्स डाउन जागोन अफलाइन एग्जाम जागोन आसाम पुलिसआ कन्डाक्ट खालामगोन आरो स' बेनिफ्राय मोननै हाबासो 1 नाम्बार मोनगोन 50 मार्क्सल' दङ दे बेयाव स' बेनिफ्राय क्लास 9 10 लेभेलनि बे कुइसनखौ दानाय जागोन मेथ्स बेनिफ्राय इंलिश रिजनिं दङ मेन्टेल एबिलिटि दङ आसाम हिस्टरि दङ जिअग्राफि पलिटि इक'नमि दङ कारेन्ट एफेयार्स दङ बेनिफ्राय जिके दङ आरो एवारनेस दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे मोजां फल' खालामो बर'नि एग्जाम लिरनो मोनखागोन नालाय आरो बे नोंथांमोना बे कनस्टेबोलावहाय नेगेटिभ मार्किं गैया फरेस्टार ग्रेड 1 आवल' नेगेटिभ मार्किं दङ दा बुजिजोब्बाय नोंथांमोना आं आसा खालामो गासैखौबो बुजिजोब्बाय आरो बेयाव नोंथांमोना पास जाबानो साख्रिखौ मोननाय जासिगोन बेनिफ्राय ओरैबायदि मोनसे दंबावो लास्टआव फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव थाबायनायसो दङ बेयाव नोंथांमोना थाबायनाय मोनदों आरो 26 किल'मिटार थाबायनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 16 किल'मिटार थाबायनांगोन 4 घन्टायावहाय स' बे रोखा जाबाय मोननै पस्टआ थाबायनायल' ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआ थाबायनायबो दङ लास्ट प्रसेसआव आरो थाबायनाय दङ एनसिसि दङब्ला नाम्बार 5 मोनगोन मेक्सिमाम बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लादो आरो नोंथांमोना एनसिसिखौ नायना लादो आरो थाबायनायाव पास जायोब्ला लास्टआव भाइभा दङ बेनो जाबाय नाम्बार 5नि स' नाम्बार 5नि भाइभा दङ बेनो जाबाय ग्रेड 1 आरो गार्डआव बाखि गैया स' बिनिफ्राय बे भाइभा टेस्टआव सासे पस्टआव सानैखौ लिंहरनाय जागोन स' बेखायनो जाहाथे नोंथांमोना लास्ट प्रसेसआव थांनो मोजाङै जाहाथे पास खालामो मानोना दायो प्रसेसआ गोलाव जाबाय भाइभा टेस्टबो दङ सिगांनि बायदि नंला एसे चेन्ज जाबाय स' जोबनायाव लास्टआव फाइनाल सिलेक्सन प्रसेसआ बेसेबां टटेल नाम्बार थागोन जों दानिया नायनोसै दा बुजिजोब्बाय नोंथांमोना बेनिफ्रायनो गासैबो डिटेल्सखौ मोनजोब्बाय दा ग्रेड 1आव 150नि जागोन सिलेक्सन प्रसेसआ बेनिफ्राय गार्डआवहाय 100नि बेनिफ्राय ड्राइभाराव 110नि जागोन बेनो लास्ट नोंथांमोननि भिडिअ आं सानो नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ बुजिजोब्बाय